सोरबा फैदों नामाब्रा आयौ माथो खख्लेबा फैगासिनो मोनजागासिनो आयौ जुइस लोंलायदों दासो एसे गोजोन मोनलायलायबाय सान्दुं गोसाथार थान्दा मोनलायबाय मा जाखो लोंनानै आया माथोलाय लथ' फिसा दरखंआवनो दं दा आं जानाय मेथाइखौ फिसिगारगोन बे बियो जानाय नङा आं नागिराखै इसिबां मालाय एफा खस्थ' मेथाइ लायनायखौ सान्दुं गोसायाव होथाराखै गांबा होआ बे जाम्बि सियानो आं होनो लाखिमागोन आङो मा लाखिमाखो बिलाय दख'नायावलाय ए मेथाइ लाखोमादों र' साला होथारालां बेनो देल गावबा जि सैथान जाम्बिसियाना होगोन होथाराहां बैजों खारलांसां ओरै बैजों खारलांसां Oh no! ओरै खारखुमालायबावदोंसो र' नोंखौ जंना थागोन आं आइ चक्लेट Oh no! बहा खारनानै थांनो नागिरदों नोंलाय लथ'फि आंहा जि हाखु दाखु जादों ओंखायनोसो खारदों आङो नुखादों आं नोंखौ मेथाइ लाखोमानाय हर एसे हर आंनोबो मा बे उदैयावलाय मा दंसै बाबारे लाखुमादों मादों बेखौ नुदों आरो बेलाय बाकस गोजासो जाखोन्दा बेलाय नोंहा आंखौ नेगासिनो दं आरो जाम्बिसियान मेथाइ जानो आंलाय जेबो जाखायाखै आंनि आइया आं स्कुलाव थांनायनि आंनो आथोनानि चक्लेट जा होननानै लुजिं चक्लेटल' थरसे जादों आंलाय गलिजोब्बाय मालायखौसो जाम्बिसियान होनदों नोंलाय बेसेथो गोरों मालायखौसो मेथाइ जासुलि होनलायलायदों नोंहासो जाम्बिसियान बिबैनाव थाफैलायनानै लेखा फरायनो होनाया जाम्बिसियाना स्कुलावबो थाङा मायावबो थाङा ल'लिलि आबैमोनहा गैया गलगमाव थांदों बेखायनोसो स्कुलाव थाङाखै आं दिनै जाला माला दा बुंखा आंखौ नोंहासो गावनि नामाव लथ'फियाव अबेबा अबेबा इखार लिरनो बावो गयारियावबो गग'ग' युवाखारिया लिरनोनो बावो नोंबायदि नङा आं था ओरैनोबाबो सिख्ला गिदिरदोद नोंखौ गस्ला गानबाय थानायखाय रागा सिंबावखायो आङो दख'नाबो गाना माबो गाना गावखौनो मा जि गोरलै गथ' मोनलायलायो बे एम इ स्कुलाव फरायनानैबो नोंखौलाय दख'ना गाननायखाय खोब मोजां नुयो मालायनि गस्ला गाननायखौ मेगन सानो नाङा हा दंजायो नालाय आबै आबौजों होजादों मोनजादों नालाय गाननो मोनदों नोंनालाय गावखौनो सिख्ला गिदिरदोद नुदों हौवा गोसोथोनो नागिरदों जाम्बिसियान जेरावबो रोङा मेथाइ जासुलिलि ल'लिलि थाबाय थानाय लथ'फि स्कुलावबो दाथांसै नोङो बेदिनो जमबाय था सोर मा लाबोदों मा मादों मा लाखांबोदों मेथाइखौ लासि एम इ स्कुलाव फरायनानै